हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। लोगोफोर आं दिनैहाय DK दैमारि प्रेजेन्ट इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे भिडिअनि सायाव नोंथांमोननिसिम शर्ट आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सिरि सिरि नोंखौ दे लोगोफोर। आरो लोगोफोर जों बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों जोंनि बर' सावथुन मुलुगनि नोंथांमोन बयजोंबो सिनायजानाय बिथां हेलेना दैमारिजों लोगोसे देबजित दैमारि बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौनो रोजाबदों रिमाल दैमारि बिथांजों लोगोसे बिबेराबा बिथांमोना दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना दानिफ्रायनो सोर बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे। ओमफ्राय लोगोफोर जों बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ साननैसोनि गेजेरावहायनो नुनो मोनसिगोन दे। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशन बा आपडेटखौ मोननो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। फ्रेन्ड्स बिदिबा जों फैनो गोनां बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थासैलाय दे।